खुलुमबाय गिबियावनो आंनि मुङा एसके बसुमतारी जों दा कक्लाबारि फार्म बाक्सायाव बेरायनो फैदों नोंथांमोना गोसोबायदि बे भिडिअ'आव नायनो हागोन गोदोनि बायखोन्दाफोरा दाबो दङ मेसिन सिसिन गासिबो जों बेखौनो बेरायनो फैदों नेना थागोन आं सना नोंखौ लानानैनो आंनि सिमा गोदोनि बायखोन्दाफोरा नोंनि थाखाय अराय रानो दैनि जोला नै बियो मामोन सना नों बुजिया आंनि गोरबोनि खोथा नोंखौ सानै सानै आंहा बेफोरानो गोदोनिया दाबो खालामबा मोजां जागोन इयुनफोरा मोजां दं बुजिया आंनि गोरबोनि खोथा नोंखौ सानै सानै आंहा जायो फाग्ला नोंखौल' नांगौ आंनो बेजों गेस पाम्प बेफोर दाबो दं बेफोरानो गोदोनि बायखोन्दानिसो बे उजियाव फाग्लासो बुरबाय नामा नोंनि थाखाय सना फाग्लासो नोंथांमोना बेखौ नायनो हागोन बे जाबाय माइ हाग्रा मेसिन गोदोनिनो दासिमहालागै दङ बेवहाय गोबां रायजो राजायानो मारा होखानानै माइखौ लाङो नोंथांमोना नायनो हागोन जाब्लाबो लोंब्लाबो बेथिं बैथिं बेरायब्लाबो नोंनिल' खोथाया जाखांफैयो जाब्लाबो लोंब्लाबो बेथिं बैथिं बेरायब्लाबो नोंनिल' खोथाया जाखांफैयो मेगननि नोजोराव गोरबोनि आयनायाव नोंनिल' महरा बेरखांफैयो गोबां सुबुङानो बेवहाय आबाद मावो आरो मादै जाखो गावखौनो आंबो बुजिला फाग्लासो बुरबाय नामा नोंनि थाखाय सना फाग्लासो बुरबाय नामा नोंनि थाखाय नेना थागोन आं सना नोंखौ लानानैनो आंनि सिमा लारुदो जाबाय एखनब्ला सना आं गावखौनो सानफ्लाङो होख्राव होसि बयनोबो खिन्थाबायनो नोंथांमोना अमाखौ नायनो हागोन जों डाइरेक्टलि अमाखौ दिन्थिफैबाय गोदो गोबां दंमोन एखनब्ला सना आं गावखौनो सानफ्लाङो होख्राव होसि बयनोबो खिन्थाबायनो नों अननाय होआब्ला नोंनि अननाय मोनाब्ला लाला आं जुलिखौनो बे जोनोमाव नोंखौनो सानै सानै गोसो अहाया मादै जाखो गावखौनो आंबो बुजिला फाग्लासो बुरबाय नामा नोंनि थाखाय सना फाग्लासो बुरबाय नामा नोंनि थाखाय नेना थागोन आं सना नोंखौ लानानैनो आंनि सिमा आंनि अननाया नोंनि थाखाय अराय रानो दैनि जोला सना नों मानो बुजिया आंनि गोरबोनि खोथा नोंखौ सानै सानै आंहा जायो फाग्ला सना नों मानो बुजिया आंनि गोरबोनि खोथा नोंखौ सानै सानै आंहा जायो फाग्ला नोंखौल' नांगौ आंनो बे जोनोमाव नोंखौल' नांगौ आंनो बे उजियाव फाग्ला
फाग्लासो बुरबाय नामा नोंनि थाखाय सना फाग्लासो बुरबाय नामा नोंनि थाखाय सना फाग्लासो बुरबाय नामा नोंनि थाखाय सना फाग्लासो बुरबाय नामा नोंनि थाखाय जोंनानै बे रेस्ट हाउसआव मोनसे सफा मोननाय जादों बे जाबाय सिगां आलासिफोर रेस्ट खालामनायाव जिरायनाय मोनसे सफा जोंहा दासिमहालागै दङ नायनो हागोन नोंथांमोना जिला जोब्बाय मानोना बे गोबां बोसोर जालांबाय गोबां बोसोरनि उनाव जों दिनै बेरायनो फैनायाव बा बे रिसार्च खालामफैनायाव जों बेखौ नुबाय आरोखि आरो नोंथांमोना लाइनाव थाबाव जे जों ओरैहाय गोबां बायखोन्दा जिखोन्दा न'फोर दंबावो फुख्रिफोर दंबावो नोंथांमोना नुगोन जों दानिया फैलायदो नैबे जोंनि गोदोनि बेफोर न'फोराव बेवहाय जोंनि बर'फोरा गोबां दखान होना जायोमोन बेफोर जाबाय गला गोजामोन बे गलायाव सा फिथा मोनलोंनाय जायोमोन लकेल फिथा मोननाय जायोमोन जोंहा गोदोनि आइजोफ्रा बेवहाय उवालाव देनानै बा दिंखियाव देनानै जोंहा नारेंखलनि गाथानि फिथा सावनाय जायोमोन फाननाय जायोमोन नोंथांमोना नुबावगोन हरैजाय बेफोर गासैबो गला गोजामोन जोंनि बर'नि गोबां गोजाम बेसादफोरखौ बेयाव फाननाय जायोमोन गोदो जेरै रेशमनि जिफोरखौबो बेयाव फाननाय जायोमोन बा बायदिसिना गावनो बर' बिमाया आखाइजों दानाय जिफोरखौ बेफोर गलायाव फानफैनाय जायोमोन जों बेखौ मिथिनाय मोन्दों खाथि खालानि सुबुंफोरनाव सोंनानै नै बेवहाय जोंहा खोनानो मोन्दों बे पार्कआव जोंहा एग्रिकालसार कलेज जागोन एग्रिकालसार इउनिभार्सिटि जागोन बेवहाय एग्रिकालसार डिग्री कलेज बा इउनिभार्सिटि जागोन जोंहा बेवहाय दा जों बेयाव जागोनखौ मिथिखाबाय स्किमखौबो लाबोखाबाय जों दा बेखौ बेखेवगोन होननानै जों खोनानो मोन्दों हरैहाय केमेराखौ लाबोदों आङो बे जागोन बाक्सानि बयनिख्रुइबो देरसिन इउनिभार्सिटि एग्रिकालसार कलेजनि बे जाबाय जोंहा कक्लाबारि फार्म बाक्सा डिस्ट्रिक्टआवनो दं बियो जोंनि बे बाक्सायाव बा जोंनि माबायाव बियो बांसिन गेदेरसिन नोंथांमोना बेखौ फैयोबाथाय नुफैगोन बे दावधारा नियार दावधारा साइडआव दङ नोंथांमोना लकेसनखौ नायनो हागोन नोंथांमोना जे जोंनि इउटुब चेनेलखौ नायदोंब्ला बा नायोबा साबसक्राइब बानायनायजों लोगोसे जोंनाव लकेसनखौ हरनांगोन कमेन्ट्सआव जों खोन्थाहरनाय जागोन नोंथांमोना हरै नायनानै ला केमेराफोरखौ हेल' भिडिअ बानायबाय दं लिर' नायनाव दा जोंहा नै फैयै जोबथि हाबाफारियाव फैबाय जों गिदिर मोनफैबाय मेल प्रसेसिं प्लान डायरी डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्ट डिटिसि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बाक्सा जों बेयाव सफैबाय बेवहाय गाइखेर जमा खालामनाय जायो बा गाइखेरनि प्रडाक्सन खालामनाय जायो बेवहाय जोङो लकेलनि गोबां मोसौनि गाइखेर बा मैसोनि गाइखेर बायदिसिना बे न'खरारि फिनाय डमेस्टिक एनिमेल्सनि मिल्क मोननाय जायो बेवहाय बेनो जोंहा जोबथा बुब्लि नोंथांमोना जोंखौ इयुनाव नुबावगोन जों बेवहाय गोबां बेरायफैबावगोन स' दिनैनि खिनियाव एसेनोसै थेंक इउ